हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे खोथा शेयार खालामनो नागिरदों दा बेवहाय नोंथांमोना थाम्बनेइलाव नुखाबाय जानो हागौ दा थाम्बनेइलाव नुनाय बाथ्रानि सोमोन्दै नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोन्दों मास्क गाननो थिननायनि सासे ड्राइभारखौ बुयै बुयै बुथारनाय जादों होनदों दा बेयो बबाव जादों माब्रै जादों फैजों आरो बेजों लोगोसे सोमोन्दो गोनां गोबां खोथाफोर नोंथांमोननि गेजेराव जों सावरायलायनि दा बेहाय जाबाय नुनो मोननाय जादों जे कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया बांबोगासिनो आरो बेजों थैनायाबो बांबोगासिनो दं जायजों थैनाया दिनैसिम बे भाइरासनि अनगा गुबुनजों बेबायदि जाफेराखैमोन बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ अदेबानि बिनि थाखाय दासिम रोखा मुलिबो ओंखाराखै दा बिनिखायनो गाव गावनो सांग्रांथि आरो सरकारनि बिथोन फालिनाया गोनांथार जानानै फैगासिनो दङ दा बेयो गोदान बाथ्रा नङा बयबो बेखौ मिथिगौ जेरै मास्क गाननाय आखाइ सुनाय बा सेनिटाइजार बाहायनाय आरो ससियेल डिस्टेन्सिं मानिनाया गोनां जानानै दंथारो नाथाय गोबाङानो बेखौ दाबो मानिया थिग बे समावनो फ्रान्सआव 59 बोसोर बैसोनि सासे बास ड्राइभारा गावनि पेसेन्जारखौ मास्क गाननानै गाखोनो थिनदोंमोनदों गावनि बासआव नाथाय मानिनायनि सोलाय बेखौ उल्थायै पेसेन्जारफोरा ड्राइभारखौसो बुदों आरो बिथाङा बुनानै गोब्राब जखम जाजादों आरो खर'आव नांदों होनदों दा बे खर'आव नांनाय गोब्राब जखम जानायलाय खर'आव नांनानै बिथाङा हस्पिटालाव थांदोंमोन हस्पिटालाव थानाय उनावहाय सानबानि उनावहाय बेखौ बिथाङा शुक्रबारखालि हठात मैया 10 जुलाइखालि बिथाङा थैनानै थांबाय होनदों दा बे जाथायखौ लानानै फ्रान्सआव गोबां दुंहाव थासारि सोलिगासिनो दङ आरो दा बेमोन दा बेजोंनो सोमोन्दो गोनां जोंनि ओनसोलावबो बा नोंथांनि ओनसोलाव बा नोंथांनि एरियायावबो बेयो जाथाया जाया नङा जानो हागौ मानो होनबा जाथाया गोजाननिब्लाबो एखे आखुनि मानसिफ्रा गोबाङानो दं नोंथांमोनाबो नुगासिनो दङ मानोना गोबाङानो दासिमबो कभिड-19नि जेनाखि थासारि बेखौ नुदोंब्लाबो गिनाय फैयाखै फ्रायानो गिनाय फैयाखै बोरै बुंनो हागौ नोंथांमोनाबो नायनानै नुनो मोन्दों जे जेसेबांनाखि सिगांनि फारसेयाव जों खोनाजेनदोंमोन अब्ला ओरैबायदि गिदोंमोन जाय माने न'निफ्राय ओंखाराखैमोन नाथाय बे समाव बेरामा न' खाथियाव फैयाखैमोन बा गावनि एरियायावनो गैथ'वामोन नाथाय दासिम ओरैबायदि जाफैबाय गावनि एरिया गावनि ओनसोल गावनि टाउन गावनि गामि गावनि न'सुङावबो फैबाय आरो गावनि न'नि मानसिनावबो खायफानाव फैनाय जानांगौ दा बे हिसाबै नाथाय फारसेथिंजाय बेबायदि हालोदावबो दासो जोङो जायखौ फालिनांगौ बेखौ फालियाखिसै उदां गावखौनो हगारसारनानै सिगांनि बायदि जेनाखि लकडाउन गैला जे सरकारा जबरदस्त खालामासै सोरबा सुबुङा गावखौ जबरदस्त खालामासै दा बे हिसाबै गावखौनो फ्रि साननानै लाबाय आरो नाथाय बेयो जोबोद गोरोन्थि जागासिनो दं दा बेनि थाखायनो साफ्रोमबो गावबागावखौल' जों सांग्रांथि लानाया गोनांथि जानानै दङ गुबुनखौ बुंनानैबो लाब गैया गुबुना खोनासंखायाबो बयबो नुखायो बयनावबो मेगन दं बयनावबो खोमाबो दङ दा बे हिसाबै ओंखायनो गावजों सांग्रांथि लाखिनानै गावनो थानायानो मोजां बिनि थाखायनो नोंथांमोनखौबो आं खावलायहरनाय जादों बे चेनेलनि गेजेरजोंहाय दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन गुबुन भिडिअ नोंथांमोना मोनबाय थागोन चेनेलाव ओंखायनो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों।